जिल्ला गसाइगाव जिल्ला UPPL कमिटिनि बादायनायावहाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कुसुगाव रायखोमबारिनि गेवलां गेलेग्रा फोथारावहाय गुबुन गुबुन राजखान्थि आफादनि जिहेतु जेरै BPF EIDF बायदि बायदि राजखान्थि आफादनि UPPL दलावहाय बाहागो लाफैदों। बे बाहागो लाफैनायावहाय जोङो सानथालि मुस्लिम हारिनि दल संगठन बायदि बायदि दल संगठननि आफादफोरखौहाय जयनिं जाफैनाय नुनो मोन्दों। दा बे समाव जोङो बे जयनिं जानायनि सोमोन्दैहाय जोङो मानगोनां क'क्राझार बियाब 5 नं लकसभा फोसावजानाय दिनै बयबो लाब लाब राजा राजाफोरा दिनैनि बे जयनिं सेरेमनि बे जयनिं सेरेमनि बायदि बायदि दल संगठन आफादनि जेरै BPF EIDF नि गुबुन गुबुन दल राजखान्थि आफादनि बाहागो लाफैनायखौ जोङो नुनो मोन्दों। जेरै मुस्लिम सानथालि हारिनि माहारियाबो दिनै गुबुन गुबुन दल राजखान्थि हान्जाखौ नागारनानै UPPL राजखान्थि हान्जाखौहाय बाहागो लाफैनाय नुदों। दा बे समाव जोङो दिनैनि बे जयनिं सेरेमनियावहाय गुबुन गुबुन राजखान्थि आफादनि जयनिं जानायनि सोमोन्दै जोङो दा मानगोनां समनाथ सारजोंहाय जोङो मोगा-मोगि लागोन। दा बे समावहाय सारा मा बुंनो सानो? गसाइगाव जिल्ला इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलजों खुंजानाय दिनैनि जे जयनिं प्रग्राम काम वेलकाम सेरेमनि बे जयनिं प्रग्रामाव दिनै गोबां हारि माहारिनिफ्राय जोंनि बे दोलोनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै आरो मोनसे गुस्लायनाय मोनसे परिबर्तनखौ लुबैनानै दिनै आदिबासि भाई बिथांमोननिफ्राय 350 जननिबो बारा बिथांमोना जोंनि दोलोआव बाहागो लाफैदों आरो बेखौ दैदेनदोंमोन हफना सरेन बिथाङा, जाय बिथाङानोखि मोनसे समाव BPF दोलोनि CWC मेम्बारमोन। बिथांनि दैदेननायाव दिनै 350 जननिबो बारा सावथालफोरनिफ्राय दिनै जोंनि दोलोआव बाहागो लाफैदों आरो बेबादिनो माखासे BCDCनिफ्राय BPF दोलोनि माखासे राजखान्थिगिरि बिथांमोनाबो जोंनि दोलोनि खामानि मावनाय आरो नीति आदर्शखौ मोजां मोननानै दिनै बिथांमोना जोंनि दोलोआव बाहागो लाफैदों आरो बेल' नङा, जोंनि मुस्लिम बिदा फंबाय बिथांमोनाबो AIUDFनिफ्राय दिनै गोबां सोद्रोमाफ्रा जोंनि दोलोनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै दिनै जोंनि दोलोआव जइन जाफैदों। मानोना जोंनि बे इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेला जों खुनु मोनसे हारिनि थाखायल' नङा, BTC ओनसोलाव आसामाव थानाय गासिबो हारि माहारिनि थाखाय खामानि मावनो होननानैसो जोंनि बे दोलोआ जोनोम जादोंमोन। बिनिखायनो जोंनि बे दोलोनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै दिनै गोबां सुबुंफ्रा दिनै जोंनि बे UPPL दोलोआव जइन जाफैदों। थेंक इउ। दिनै जोङो बे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कुसुगावनि जिहेतु रायखोमबारिनि गेवलां गेलेग्रा फोथार, बे गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनै इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि जयनिं खाम सेरेमनि बे सेरेमनियावहाय गोबां राजखान्थि दल हान्जानि जेरै BPF बा EIDFनि सोद्रोमाफोरखौहाय जोङो दिनै UPPLआवहाय जयेन जानाय नुदों। बे जयेन जानायावहाय दिनै गोबां रायजो राजाफोरखौ जोङो नुनो मोनो। बे रायजो